uppl सायाव बा बे सरकाराव बा बे प्रमद बर' नि निर्देशआव बा दैदेननायाव बे न'खौ मोननायावहाय नोंस्रा मा गोजोननाय दंना गैया? हा? खुलुमबाय बयनिसिमबो आरो नैबे आंनि आइलड नार्जारी चेनेलाव मोननैसो भिडिअ लाना फैदों स' लोगोफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाहैबाय। दिनैनि भिडिअआ बेनो लोगोफोर मानि दानि uppl सरकारा पाब्लिकफोरनाव मारै सोंदों माबायदि मोजां मोनदों साफा साफा दा बिसिनाव सोंगोन लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो गोदानाव फैनोबा साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो लोगोफोरनो शेयार खालामदो। नोंथांमोनहा नायदो माने सोंनायखौ बेबादिनो सोर मा होनो मोजां होनो ना गाज्रि होनो दा बेखौ साफा साफानाव बयनावबो माने मोनसे कुइसन सोंगोन लोगोफोर। दा अब्ला गोबाव खालामालासै लोगोफोर दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाहैबाय नै माने दा सोंबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंहा न' मोनदों ना मोनाखै? मोनदों। हा? आच्छा बे दा uppl सरकाराव बे न'आ नोंना लुफुंजाना लुफुंजायाखै? लुजाबाय? न'आ लुखांबाय? लुबाय। मोजां मोनदों ना मोनाखै दा लुखांनानै? मोजाङाथ' मोनबायानो दा आद्रा दंबावोमोन। आद्रा दंबावोमोन? मा जिनिसा? मोजां मोननांगौ आद्रा दं। हरै नामानो लायलायाबा गोदोनिसो बे मोनगोनसो। बैलारिनिसो? नों बाव न'खौ मोनदों ना मोनाखै? मोनबाय दा। मोजां मोननाय? बयबो आखाइ खबदो। ज' जाखायो। हा? न'आ दासिमावहाय नों बे नोंस्रा लुदों ना सोर लुदों? निजि लुखादों। निजि लुदों? हाबाय? हाबाय हानाया मा खेबजोब्बायबो माने जानाला होनो मोनाखै बेखौबो माने गोथांखाय। गावसोर न'आव बानायखाबाय नालाय। आच्छा न'आ पुलिसफोर फैदोंमोन नामा? पुलिस फैयाखै माने खौदो होंलायनानै बायबो जोब्बायखौनो होनदो। बे सरकारनि uppl सरकारनि न' होनायाव मोजां मोननाय दंना गैया? मोजां मोनखायो। हा? मोजां मोनो। 100%? 100%? हरदों नङा होमबा? बा न' मोनबाय बिनि सायाव गोजोननाय दंना गैया आदानाव? आच्छा बे सरकारा दासिमबो जेनेबा मोजां मावदों ना मावाखै? हामबायसै बिथांनिसिम बयबो आखाइ दे खेबसे आखाइ खबदो हामबायसै नोंथांनिसिम। ना माबा मोनसे सोंबावनांगौ दं? सोंनांगौआथ' मा थाबावनो जेबो गैला बायदि बे मोजां मोननाव जोब्बाय। कुसुम ब्रह्म न' मोननानै बा माबा मोनसे जिनिस मोननानै दा बे जिनिसखौनो रायजो राजाफोरखौ लोगो हमनो जोंना मानगोनां दा सेन्ट्रेलनिनो मानगोनां कर्डिनेटर सार बिथाङाबो नोंथांमोनखौ लोगो मोनफैबाय। दा बेखौ लानानै फंसे फंनै नोंथांमोननिफ्राय इन्टारेक्सन होनो माने सोंनाय फिन्नाय नोंसिनिफ्राय जों साजेसन लानाय जों बे प्रग्रामखौ लानाय जादों दिनै। आच्छा नोंना मा नाममोन? कुसुम ब्रह्म। नोंसिना न'आ जोब्बाय? जोब्बाय हाजोब्बाय ओमफ्राय दै सारनाय फैसा हाबाखै। अयजेसन नङा होमबा? आच्छा बे न'आ बे न'खौ लुनायावहाय uppl सायाव बा बे सरकाराव बा बे प्रमद बर' नि निर्देशआव बा दैदेननायाव बे न'खौ मोननायावहाय नोंस्रा मा गोजोननाय दंना गैया? हा? एकदम मोजां मोनग्लिनाया दंथारो ना? ओमफ्राय बेनो नोंसोरो मा भट होनो गोसो दंना गैया? हा? प्रमद बर' सार दैदेननाय uppl भट होनो गोसो दंना? दङ? आच्छा बे न'खौथ' मोनबाय जोङो नङा होमबा थानो थाखाय। बे न'आ जेनेबा नों माबायदि गोसोजों मोननानै दा मा रायजोफोरनि सिगाङाव बुंनो हागोन ना रायजोफोरखौ? हामबायसै बिथाङा मोजां मोननाय फोरमायबाय। मा बेराम दे सरकार ना प्रमद बर' सरकार এটা কি ভালো পাইছে না খারাপ পাইছে? এই যে গড় মানে আছে আপনাদেরকে গড় দিয়ে আছে রানিং দিয়ে আছে এইসব বিষয়ে আপনি কি কব?
गावसिनिखौनो हरनाय जोंथ' हरनो हायाना सुबुरुनो जानो हानो আৰু বৰ্তমান ইয়ালৈকে শান্তি আমি আর ডেভেলপমেন্ট সাইডত মোটামুটি হৈছে আগত যেনেকৈ আছিল এতিয়া তাৰপিছত মই চাই আছোঁ এতিয়া ভাল ওকে ধন্যবাদ मोजांखौनो मोनो मोननाया खिन्थु जों दा न' मोननाय मानसि नङा आरो আচ্ছা जोङो माबा आइडि मोनगोन ना मोना बिनि बिसयसो एसे गोदान आइडि आচ্ছা होमब्लाबो नोंथाङा गामियावथ' दंब्रा जोंनि गामियावथ' दा आगोलाव खोमसि दरसि बादि मोनोमोन दा इउपिपिएल सरकार फैनायजों लोगोसे जोंनि गामिफ्रा स्टुडेन्टफोरा सोलायजोबनाय बादि नुबाय आरो राभानिफ्राय बेनि बिसयाव दाख्लै हरदोंना हरामोन बायद'जों लोगो हमदो आरो बेनि नामखौ होबानो जाबाय त्रिपुरा जने गड़ পোৱা নাই আপোনালোকে আইডি নাই আইডি ছাড়া এইটো লৈ বোলে কাৰোবাৰ যদি আছে দিব লগা এইটো আমাৰ চেয়াৰমেন বাইদেউ আছে তাৰ লগত যোগাযোগ কৰি পেলাই নামটো অলমে হা आसलते इउपिपिएल सरकार दा नङा होमबा प्रमद बर'ल' सरकार दा नोङो बेयावनो भट होनो गोसो दंना गैया होगोन हा आगोलाव होदों ना होआखै होदों आगोलावबो होदों ट्रेक्टराव भट होदों ट्रेक्टराव दा न'खौथ' नोंना मोनाखै गैया आइडि गैयाबा एबारनि बानायनायाव दङ आइडि दंखायो दा माने आं ओरैबायदि बुंनो सानदों आंथ' दा बर्थमान न'खौ मोनाखै माने जों लागोआव मोनजोब्बायानो होनदों मा गामि सुदेमपुर दा आं मोनाखै आरोखि खान्थिसर नार्जारि आं चेयारमेन बायद' आं हरो दाखालि हरफादोंमोन आं दा फंनैसो बुंनो सानदों बे सरकारखौ ओरैबायदि मोजां मोनदों दा बोरायलायबाय एथ'ग्राब आं भट होबोबाय आं बेबायदि सोंनाय फिन्नाय बेबायदि आं खुनु जेरावबो आं नुफेरबोआखै आं बेखायनो बिराद मोजां मोनदों दा जोंदि खबर लाफैदों इउपिपिएलनि जानानै नों न' मोनदों मोनाखै लुदोंना लुवाखै बिनि सायाव नों मा मोजां मोननाय दं ना गाज्रि मोननाय दं आङो बिराद मोजां मोनो नोंसिनि दानि सरकारखौ इउपिपिएलखौ मानो होनना बुंबा जों गसंनानै थानोनो जायगा गैया मोनाखैमोन जों दा हा मोनबाय मा जोङो हा मोनबाय दा जथेस्थ' फिथाइ जोङो बावनो मोनजासिगोन दा बेखौ आसा दं आरो दा होमबा नोङो इउपिपिएल सरकारनो भट होनो गोसो दं आगोलावबो होखादों आरो दाबो आं बे मोजांखौनो होनो आं होगोन थेंक इउ आइडि गैया नामखौ हरखाबाय नोंना नामखौ हरखाबाय एबारावनो बिटिआर सरकारा आइडि सारा बोसोरथामल' जाखादों नालाय सरकारा जने आइडि सारा होनोले सबे एकदम ज'से थालिया आङो सोंबावनाव सानाखिसै नोंना जाबाय नोंना मा नाम मन्थु ब्रह्म देमा जाबाय दे ओमफ्राय ओरैबायदि आरोखि पजेसनि अनेक दिमान होनो नाङाखै मोनजोबगोन बे मेम्बार दायथ' लाजोबखाबाय मेम्बार गुबुन जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनिनो बर' फंबाय बिदा फंबाय आरो राभा आरो सावथाल बे साफ्रोमनिबो सायाव आङो इसोरनि मुङै आं धन्यबाद होदों दिनै जे उद्देश्य आरो थांखिखौ लानानै बेवहाय उन्दैबाबो गेदेरबाबो जे जथुम्माखौ जुदों बियो मोजाङैनो जादों आं गाज्रि होना मानोना नोंथांमोननि जे उद्देश्य आरो थांखि बेखौ दिनै नोंथांमोना जोङो रायजो राजाफोरनो मिथिहोबाय जे दिनै गोबांथार नंगौ बिपिएफनि आमोलाव गोबां न'आ लुखांजायाखै बे खोथा सैथो नाथाय दिनै इउपिपिएलनि सरकारजों जायानाखि न' मोनदों बे न'आ लुखांजादों बिनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय होयो आरो सरकारखौबो आं हामबाय होयो दा जाय हक बेजों लोगोसे गोबां मानसियानो दिनै दैज्लांनि समाव बार अखाजों माने अखा सिजानानै उन्दुनाङो दिनै बिसोरबो सख' जानायखौ मोनबाय आरो जायहानाखि हा गैयामोन थानो जायगा गैयामोन बिथांमोनाबो दिनै आधा बिगाबाबो दिनै गभर्नमेन्टआ बिसोरनो हाखौ होबाय बे बिटिआर सरकारनि दारै जादों आं बेनिखायनो मोजां मोनदों आरो बेजोंनो लोगोसे आरो आं बुंनो हास्थायबावदों जाहाथे बिटिआर सरकारा आरो इयुनाव फैगोन इलेक्सनाव देरहानानै आरो बिनिफ्राय साबसिन जाहाथे खामानिखौ मावफुंनानै रायजो राजानो हामलाय होनो हायो जाहाथे अराय सम बे सरकारखौ आयुगाव जाथों होननानै इसोरनि सायाव बोर होयो
मानोना रायजो राजासो सरकारखौ दाहोनो हायो रावबो राजा जानो हाया सरकारा जुदि रायजो राजा अनाब्ला रावबो राजा जानो हाया बेनिखायनो आङो सरकारनि सायाव बे बिटिआर सरकारखौ आङो हामबाय होयो बिटिआर सरकारा गोबांथार धोनि गोरिब बयनिबो थाखाय गंफा गंफा न' लुखांनानै होबाय आरो जायगा थानो थाखायबो बे जायगाखौबो बिथांमोनहा दिनै लुखांनानै होबाय बेनि थाखायनो आङो बिटिआर सरकारखौ आंनि गोरबोनिफ्रायनो आङो हामबाय होयो एसेनोसै आंनि बे समाव बुंनांगौ हामबायसै आरो नोंथाङा बे इउपिपिएल सरकारनो भट होनो गोसो दंखायो नङा होमबा 100% फैगोन बोथोर सफैबानो 100% जों खोथा गैया हामबायसै बे समावहाय बे समखौ आङो होबाय मानोना दिनैनि आफाद